दानिया आमथिका एरियानि बिमाफ्रा 75 ग्रुप जानानै मोसागोन बयबो गोबारै आखाइ हमना हो एसे ओरैबोसो जाया एसे ओरैबोसोनि जाया बे आमथिका एरियानि मोसाखांनायनि उनाव बिथांमोना मोसानानै दिन्थिगोन मेगना सिनायलायलाङो ओरैनो सोर होनांगौ ओरैनो मोखांखौ बांसिन नुनांगौ मेगनखौ मोनसे उनावहाय मोनसे माबाखौ जाबाय जुमदा हो बिदिखौल' जुमदा हो गिदिरथिङाव हो साबसिन जायो Hazır sayal luzana
बोसोरनि इराथि रंजामाखो नोंनि अननायजोंनो मोनबाय जों दिनै 75 बोसोरनि इराथि रंजामाखो हामबायसै जिसु हामबायसै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय हाजारसे साबायखर थाबाय आमथिखा एरियानि मोसाग्राफोरखौ इसोरानो गाथों।